माबायदि मोनदों ज्रेम मेजेरदों माने माबायदि मोनदों मोजाङानो थिगानो ओमफ्राय मैया माहाय बेले नुदोंमोन खिन्थु बिसोरखौ दिनै माहाय बेले बेले नुजोब्बाय बुरै बुरै नुबाय नों मानो फासयनांगौ दिनै सेकेन्ड दे जासुलामोनजोंहाय सेकेन्ड दे 2 days माबा सेकेन्ड भिडिअ आरोना जासुलामोनजों जासुला आरो मथ'जों सेकेन्ड भिडिअ दिनैहाय थांगासिनो जोङो क'क्राझार माबा बेरायहैनोसै आरोना एसे मोसाहैख्रांसै आङो जांख्रिखांहैसै आरोना So hello guys, खुलुमबाय आंनि बे मोनजोलै ब्रह्मनि YouTube चेनेल आरो फेसबुक पेजआ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरबाय आसा खालामो स' आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना आंजों मा खालामो र' देलायनायफ्रा नायजाखाया आं देलायस्लाब मोनाखिसै बारा आं बायदिसो हास्लाबा हाखु दाखु सेरफांगुरि दैजिरि दाबायावहाय फैबाय आरोना दाबायावहाय ओरैनो एसे बेरायनोसै होननानै नैबे दाबानि भिउ आरोना दालां दुलां दङ एसे ओमफ्राय मोजां आरोना नै जासुला बुरा माबायदि मोनदों गसाइगाव फैनानै ज्रेम मेजेरदों माने बेयावहाय नुफेरि जायगाखौहाय नुनो मोनदों औ मोजां ने स्राय मोनदों ओमफ्राय सिख्ला सासेन नुवाखै नामा खोनागोन मोजाङानो माबायदि मोनदों गसाइगाव फैनानै थिगानो ओमफ्राय मैया माहाय बेले नुदोंमोन खिन्थु बिसोरखौ दिनै माहाय बेले बेले नुजोब्बाय बुरै बुरै नुबाय बुरै दख'ना गाननानै सासे हायबावदों नै बिदिनो दे आबै दे सान्दुङा खारनानै जोंग्लाबसिनो आयु सायसा औ जादों नै दैया बे दालाङा दे जासुला खेबलाबाय दं मथु गाखोबा बायगोनदां बै दालाङा बे दालाङा मथुजों ज' गाखोबा बायगोनदां बायदि मोनदां नै मालाय रिल्स बानायनो नागिरदों फिसाय आब' फुंखामोनाव थांगासिनो आरोना गारि थिबनो बे मोसाग्रा फुंखाया बिसिनाव थांगासिनो र' देखायगासिनो लामा फुंखामोननि न'आव फैदों आरोना फार्स्ट टाइम आब' फुंखामोन होनदों हावलाद नाजायो जेबो नङा नायबाय थाखायो आं मोननाय भिडिअखौ दिनै फार्स्ट टाइम मिट खालामदों गाइसमोन आब' फुंखाजों आं मबाइलावसो नुबाय थायोमोन आब' फुंखा मोसानायखौ बिराद नायबाय थायोमोन आरोखि ना आङो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम जासुलामोनजों फैफानानै मिट खालामफैबाय आरोना जों दा दाउखि पार्कआव थांगासिनो बे आब' फुंखाखौ लानानै थांसिगोन आरोना दाउखि पार्कआवहाय माबा खाबु सुनो बारा प्लास्टिकआव लाबोदोंनो
फुंखामोननिफ्राय थांनो ओंखारबाय आब' फुंखायाबो थांफागोन आरोना जोंजोंनो गौरां पार्कआव दावखि पार्कआव थांनोसै ओमफ्राय मा होनो एसे मोसालायनोसै आरोना बागुरुम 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 होनलायनोसै आरोना नै सफैलायबाय गौरां पार्कआव ना मथु मोसाख्रावस्लाय मा मोदानखो नुला माथो मानसि बेलाय सान्दुं मोदानदों जोंहा गौरां पार्कआव मोसानोसै नुजाफैलायबाय नामा ना आब' जोङो जांख्रि खावनोसै आरोना सेल्फि लानो हनै मथु थांबा ayo video semana mana apa ya aku bunga Telang marah. Apa dah hiba maka Sania tampil putra. Orang jangan tampai ya. Tampai segera. Sania tampil putra. Tampai segera jangan. Sabar benih mana apa ya aku langan. Oh, nih, ini kena makan sate. Lain sebelah lain gila. Tas, kurang kalau kau ibarat jura lalu ni guys mana? Ini jura dong. Oh, jura dong. Jura. Mana jura? Ayo, barazah saya ada mata. Bidi jura nuiba gitu. Niku sekanglai langang legeper. Nay legeper gada जोंनि आमलाव बेबायदि गैयामोन. दाना ओरैनायबानो जरा जोंनि आमलाहाय खासा लामायाव थाबाय आथिं थिफुलायना. दा जेरैबो स्लिम. Oh, sorry. Deh, mobilku sudah daslah. Mobilku sudah deh. Nah, be mobilku lah. Gasmen. Mana kau kegesem konkrikri nujan di balai bawa. Sapan nujan buri nane ini. Manusia buri kabai. Sampai dah. Amat kaji tahu ya. Mobil. Ada. Ini pilih boleh. Kau mama. Ikan tu. Mini slow jangan ra, straight ja. Oh. Good ni mau tu kaya aku nak cuci. Acing be hornai kau nak, abu hornai kau. Right side kau nak. Oh. Jarang ni kau lah ya. Mana mini kau mini nang atau dah mini ni. Ini slow tak kerja berah. Saya sama dia mun pada. Ekdom reels बानाय मोनाबाय guys ओमफ्राय दा जोङो गौरां पार्कनि गौरां दै खाथियावहाय जानो लोंनो फैबाय माने उदैया एन्जरा खारलागासिनो आरोना जोंना ओंखायनो ज' फैबाय नै गासिबो खयजनथाय नै सास ओरैबो नै गासिबो फैजोब्बाय आरो जानोसै मा जागोन नोंलाय चाउमिन मम' dia mantar baik nama nungalai. Mana? Musa. Belum bari zakar saya ada nama. Yang nasi sudah ni. Ana, kumbaya Facebook ni payment jangan Twitter jangan ada na. Google basu. Bilai, jeng dah zakar. Kalau anda bayar gari yang siang mana bega gari yang siang. Deh, tu ang ni kau ber. Mobile jeng hona. Hei, ni ya mata kandung sini ngai. Hei. Hogan lay kandung sini ngai. Luan di hutan, jumpai dan hutan boleh nalai. Hei, handong.
Fitbalnya ke gasnya total. Para tambahin dang. Para budak labai nentera ambai ay balu takini kuno ya. Ey, dasula. Mama nengah Facebook ni bisa sejak mana ni mata kang dung se. Double three. Apa? Tadi hai kau orang kang aku pun kangเลยกับอะไรก็สบายก็สดได้เหมือนเดิมนะอังคุยเราสนุกไปไทยเหมือนอยู่มาไม่เอาพิสเราสุดไม่หนูอยู่เหมือนนั่นนะอังไปเดี๋ยวป้าสไตล์เลยนะเอ็กดุมเจริญมาว่ามูไปเราเลยมึกทั้งเอาว่าพีดฟาดมือสลายเดียบแล้วสุดขยันมันจะเบียกินเลยให้รู้หมดไปดีจ้าพิสก็สดได้เหมือนเดิมพวกเขาAku berapa zaman dah? Mandai ini mana mana pun tidak pun jadi berapa? Boleh saya yang itu doa. Sampai malam. Ini saya ada Zain semua dari itu semua. Pulau Kalam dan Lada. Bye bye, thanks.